खुलुमबाय लोगोफोर, नैबे आंनि इउट्युब चेनेलखौ नायगिरि गासै साफ्रोमखौबो नैबे आंनि इउट्युब चेनेलजों फिन बयखौबो बरायफिननाय जाहैबाय। दायोसो मोननैसो खौरां लानानै फैदों आङो। स' लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाहैबाय। दा लोगोफोर नैबे पेटसाबारि फिलाहायना BPFनि थाखाय मोनसे मिटिं जादों, जमा जादों। बेनिफ्राय बिसोरो गाम्बारि बिलसिमना बिसोरो थाबायगोन आरोना, हानजा सुरगोन। दायो लोगोफोरनो बिसोरो ज' जागासिनो दङ थाबायनो थाखाय। जोंहा नैबे बेलार लादों आरोना बिसोरो। स' लोगोफोर दिनैहाय नोंथांमोनहा बेखौ जोबजासे नायलांदो, जाहाथे बयबो बुजिनो हानाय बायदि। लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयोना, साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिनो मोजां भिडिअ लानानै फैबा नोंथांमोनहा जाहाथे बयबो नुनो मोननाय बायदि। ज' लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो, मानोना बिथांमोना जमा जागासिनो दङ। बिराद मानसि जादों जानायालाय। बिसोर हानजा सुरनो थाखाय आगान सुरनोसै, रेडिसै आरोना। दा स' लोगोफ्रा नोंथांमोनहा जोबजासे नायलांदो लोगोफोर। हानजा सुरनोसै ना। बिदिनो कमेन्ट लाइक हरनो दाबाव आरोना लोगोफोर। लोगोफोर बिदिनो ओंखारबोबाय, आंनो फैगासिनो दं। लोगोफ्रा नाहरदो, अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। नोंसोरनि बेबादि थुलुंगा होनायजों जोंनि गोसोआ जाहाथे मोजां मोननाय बादि ना। साबस्क्राइब खालामना होयोबा जों बिदिनो खुसि, जों बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो गोसो जायो लोगोफोर।